सानसे जेननायखौ आं जेननाय साना। आंनि जिउ आंनि आगानाव आंनि जिउनि बुब्लियाव हाजार बार आं जेनदों, आं मिनिजाबोदों, अब्लाबो आं गनायना लायाखै। आंनि मोनफ्रोमबो आगानखौ आं गोरासिनसो मोनदों। आंखौ थांखिसिम सहैनायनि थुलुंगासो होदों। नोंसोरनि बै मुगैथाव आखुफोरा। दिनै आं थांखिखौ होसोगासिनो दङ। आंहा माब्लाबाबो बिनिफ्राय उनफिननो सम गैया। सानसे आं मोनगोन अराय जिउआव गोजोन बुब्लि, दान्दिसेनिब्लाबो हादे मिनिनायनि इसारा। सुबुंनि जिउआ अराय जाफुंनो मिजिं लायो। बिब्दिनो बुहुमनि गासैबो दंनाय मानि जिब जुनारफोराबो गावनि थांखिसिम सहैनो आगानफ्रोमबो आगानखौ गोख्रों लाखिना आगान सुरो। आंहाबो दङ जिउनि मोनसे बेसेबांबा गिदिर थांखि, नाथाय माब्ला मोनगोन बिखौ आं मोनथिया। आंनि बै हास्थायनाय मिजिंफोरखौ जाफुंसारहोगोन आं सानसे। बानायखौ जोगार जोगार थाबायनानैब्लाबो हर सान जुजिथाबगोन। सान अखाफोरखौ साखि दोननानै अराय आंनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय थै-थां जुजिनानै मोनफुंगोननि आसायै दावगागोन आरो दावगालांगोन, जाफुंहोथारगोननि मिजिंजों। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।